बिसायख'थिया फैगौ 9 थारिख एप्रिलाव जागोन, बयबो मिथिजोब्बाय। आरोबाव केन्दिदेट फाइनाल नमिनेसना 23 थारिख मार्चआव जागोन। आरो 24आ स्क्रुटिनि आरो 26आ जाहैबाय लास्ट उइद्रवेल फाइनाल केन्दिदेट जागोन। दा जेखिजाया जों जाहैबाय दा बिपिएफआ एनडिए हिसाबै एनडिए टिमाव दङ। एनडिए टिम हिसाबै दिनैसिमबो 126था समस्थियाव बबे समस्थियाव बिजेपि गेलेगोन, बबे समस्थियाव बिपिएफ गेलेगोन, बबे समस्थियाव एजिपि गेलेगोन, बबे समस्थियाव गनसक्ति गेलेगोन, बबे समस्थियाव राभा जौथ' मन्सआ गेलेगोन, बेफोर गासिबो थिग जाथ'वाखै। जागोन गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन थाबनो। खिन्थु आं मिथिबाय थादों, आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायाव इउपिपिएलआबो एनडिएआवनो दङ। खिन्थु एनडिएआव जुदि दंमारोब्ला, गैयाबाथ' गैयासै, खिन्थु दिनैसिमबो आंनि बुजिनायाव दङ बादि मोनदों आङो। खिन्थु थेवब्लाबो बिथांमोनहा एक्सट्रायै केन्दिदेट डिक्लेयार होबाय मैया दाखालि। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों। ओमफ्राय बेनि उनाव रौथायाव, रौथा नङा अदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों। आं बुंदों जेसेबांखि गिदिर गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएलना गासिबो गेलेजोब, खिन्थु देरहानाय नङा। आरो बिसोरनिफ्राय देरसिन देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों, थेवबाबो देरहानाय नङा। मानो जाहोनाव देरहानाय नङा सार? बिसोर थगायबोबाय ना, बिराद गाज्रि गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। ओंखायनो बिसोरखौ रायजोफ्रा बिसास खालामला। सोर फाग्ला बिसास खालामगोन? बे एसेमब्लि बिटिसि एसेमब्लिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्लाया मोजां मोननांगौ जाखो? बेथ' जाथाराखै। एसेमब्लिखौ बुफायहैखांखाबाय बिसोरो, आरो दा मानि इलेकसन गेलेनो नागिरदों? मा नांगौ बिसोरनोलाय? बिटिसि एसेमब्लिखौ बुफायग्रा पार्टिसो बिसोरो। मा बिपिएफआ बिजाथिखौ फोजावगोन जोंना। आङो आसा खालामदों 19 थारिखआवनो हागोन नामा। 19 थारिखआव जुदि पिएमबि जोङो जिरायनो हाबाय होनबाथाय फाइनाल। खिन्थु 19 थारिखआव हास्लाबथाराबाबो जेरैखि जाया फुंनि भागावनो 20 थारिखआव जोङो होथारनांगोन। हमनानै ला नों 20 थारिखनि लेट जाला, दिनै 17 थारिख, गाबोन 18, समफोर 19 बेनो। सार बिपिएफआ मोनबेसे मासियाव? बिपिएफआ 126थालै एनडिए। सार पार्टि हिसाबै बेसेबां? पार्टि हिसाबै जोंहा फाइनाल जायाखै, पिएमबि रायज्लायगोन 19 थारिख बेलासियाव, नङाबा 20 थारिख फुङाव खबर हरगोन। सार नैबे तामुलपुर जे बिधानसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय थागोन ना बिजेपिनिफ्राय थागोन? बेखौ आं बोरै मिथिनांगौ? मिटिङानो जायाखै। जाम्बा जाम्बा सोंबाय थायो, माखौ माखौ सोंबाय थायो नोंसोरलाय? सोर बिपिएफआव फोसावदोंब्रा? ए बिपिएफआ दलद थादों, बिपिएफआबो फोसावगासिनो दं। बेलाय बिसोरनो खरमिजोब जोंनि, बिसोरबो होख्लायगासिनो दं बिपिएफनि जानानै। दा भाग्यआ सोरनि मा जायो बे उननि खोथा, खिन्थु बिपिएफआवथ' नागाराखै ज'आखै। मानो बिस्वजितनि उनाव सोंनाय जोंनि खरमिफोरनाव बिसोर गिदिङाखै नामा? सार इमानुवेल मुसाहारि बिथाङा गावनि जोंनि पसन्द मथे नङाबा जों गनाया होननानै बुंदों, एनडिए जुदि जायोबा। जोंना पिएमबि दङ, बे गनायो गनाया बे बिनि खोथा। जोंहा बिपिएफ दलाव पिएमबि दङ, पिएमबियाव मा डिसिसन लायो बेनो जागोन। सार एनडिए।